माबायदि थासारि जानानै दं? बेखौथ' गभर्नमेन्टआ नाजागासिनो आरो जों होबथागासिनो, जों होबथाबाय थालांगोन आरो प्रयोजन जायोब्ला जों डेम'क्रेटिक मास मुभमेन्टहालागै थांगोन आरो थेवब्लाबो जुदि बिथांमोना गोब्राबैनो मोनद' हारिखौ एसटि खालामोब्ला जोङो कर्टनि खाथिसिम जों थांनायनि थांखि लाखानानै दोनखादों आरो दासिमथ' जोङो होबथानो हाबोगासिनो आरो थांनाय 6 डिसेम्बर खालि जों जा मास रेलि खालामबाय सनापुराव, बेनि उनावनो मोनद' हारिनि अर्गानाइजेसनफोराबो एसे स्रि जाथ'नानै दङ दायो आरो ग्रुप अफ मिनिस्टारनि जा रेकमेन्डेसन, बे रेकमेन्डेसनखौ दैथायहरगोन होनना बुंदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसिम आरो जोंबो जोंनि जा एक्सपार्ट कमिटि जों दादोंमोन, कनसालटेटिभ ग्रुप दादोंमोन, बे ग्रुपनि रेकमेन्डेसनखौ नायनानै जोङो बेखौ स्ट्रेइट राइट जों रिजेक्ट खालामदों। ग्रुप अफ मिनिस्टारनि जा रेकमेन्डेसन जों रिजेक्ट खालामदों आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानोबो जोङो बेखौ हैगोन। प्राइम मिनिस्टार, होम मिनिस्टार, ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार आरो GI आरो NCST नेशनेल कमिसन फर ST नोबो जोङो थाबैनो थांनानै बेखिनिखौ जोङो साबमिट खालामहैगोन।